haka hamya pharo tai hambaya pharo tini noroni media person rok je Takarjola ni panda khlaina thangni tongo जों abono tei je ini sikonsa press meet khlainani bagai luajimani oro phaimanja phainai oroni je local je media tapuk songno belai no hambai tai haka hamya pharo ini जों oro press meet khainani naimani ferengkha जों taklai Takarjola hatiwo Takarjola je somuni tongmani aro जों फिलसि थाम बिसिनि जरान खरांनि आसेमा साल नि पान्डा लुवाजिना थाङै दङ आबो थानाय 2012 नि 2 अक्टोबर सालो उइला कारिजाकमानि जरानि खरां बिसि बुरुम आबोनि यागुलो जों बिसि बुरुम आबोनि आसेमा साल पान्डा खलायलाय दङ एके बिसि थगैनो जों सिगन मुकन पान्डा मखलायलाय बेयाव जतनफ्राय कटन पान्डा खैजोबो बिसि बुरुम 2 अक्टोबर Pia taklai 2 Oktober osa matai ni jorak lai ma bagai sing aku klai malia ai ke sing taklai aro taklai no puila aku tala ya kare sing ati kami bu khago klai na thang tongo ai ke oro chini taku poyar tai chini taku song tongbayo ai ke borok ni saktarmung bongni musumung bongni khatungmani tai oro je oro tini busango ai thangka sing kaisa kokchap lai panda klai baikha aro je manjak thapai tongo taku bukuk sung tongo boni khatungmani boni saktarmani busungmani bagino chung taklai o Takarjola bo khainante khatung laika ai ke taklai o kamio khaina thangai chung tekisa juda khaibo na laika kesa juda item na laika tam khaina ke chung taklai koni sibina phung noida ni sibina sing lai nai 9 am ni sibina chung kini panda sing lai nai agi ke chung sarigo chung liter rum chengo ai taklai ke phung noida ni sibin sing nai phung noida ni sibin sari 8 सारे 7 8 के थांबाय नाय आइके जों ताम नार खताखलाय जों हिमबतक हिमनानि आरो हिमबतक हिमनानि जे लामानो चिनि कनि 15 सिमि 60 इयार्स नि जेला दलसा बुरि दलसा आबो हिमबतक हिमनाय आबो साइ जों मंगो मानि पाइका ताइ 16 स्लाय आबो ताइ गोबां 60 ताइ आबो एबाब आबो ताइ गोबां अबनि जेला दलसा बुरि दलसा आबो हिमबतक हिमनाय आइके आबोनो कारि दङ चिनि ट्रेडिशनल गेम चिनि सिरि सिथिनि जे थुंमुं आबोर वसुं बारो वसुं बाथाय मुं खालायनाय आरो कालदम कामानि र दिनै ओ सिरिसिथिन जे थुंमुं र खाम सलायमा र बिदि सलायमा र आबो हाय गोबां आइटेम दङ चिनि एक्सपार्ट दं जे खेलानि एकजन खरक को जे थुंमुंनि जे खायसे एक्सपार्ट दं पिआइ र दं खरक बारो चिनो कमिटि खाजा कारो दङ बर आबोनो नायि बर आबोनो मोननाय आइके आबोनो लग लगि चिनि दाइ दङ सिक्ला रक बोरै सिक्लि रकटा कनि कलेज परि दंनार माइरं खैमानि कम्पिटिशन खायनाय जेरायबो सारनि कथे थांनानै कम्पिटिशन होनाय आबो गारि दाइ दंनाय ककटां सामानि कलप सामानि जेरायबो सार ककटां सामानि कलप सामानि दंनाय बेकेसा खुब गाबो खुब इफेक्टिभ केबो नंगौ गाहाम जे जेराय गरनि 6 7 8 दंनि बागै आं जेराय गाहामनाय आबो सानानि 3 मिनिट सिम बर बेटा 3 मिनिट नि कायसा कम्पिटिशन दंनाय आं जेराय गाहामनाय बर बाहायके जेराय गाहामनानै बर खुब बाय थांगोन खुब बाय सावि खालामनाय आबो हाय जों 10टा स्कुल जों साखा बंगरनि खायानो जों आसा खायो आदि खायो बुङो जेरै आदा कनि काइसि दा 10टा स्कुलनि जेरै जों आं जेरै गाहामनाय नै 6 7 8 फरायनाय आबुनि यागुलो दङ अखरारनि बागै स्पिच कम्पिटिशन ड्राग्स सामानि ताकलाय टीम नार जाखासो ओ ड्राग्स सामानो तिनो ड्राग्स सामानो बाहायके सकल मने ति ताकलाय जों अरो नार जाखा वानसुमं नुखुंथाय हदा दफानि हामारि तुबुना हिंखाय एक्जामनाय मानि बाय सालदानि नांनाय ताकलायनि जे पान्दानि वानसुमंटा जों पान्दानि खायसे खायसे वानसुमं तुइ थायो आइ ताकलाय पान्दानि खायमानि आबोनि जतनफ्राय नाहारमुं कटर आरो गथमांखा जे टेक नुखुंथाय हदा दफानि हामारि तुबुना हिंखाय एक्जामनाय मानि बाय सालना नांनाय उसे एक्जामनाय मानि जों सालाय लायो ड्राग्स सालाय लायो जाय कोनि गोबां सालाय लायो आबो जे जाबोन सांखसिनि हदा दफानि बागै जे दारा बुंदि दंमोन आरो फटे नों नि साग बाय थांनि नक नखौ हदा दफानो स्नाम तिसाना आंखौ उबाय सालबाय इन्डिया जों आबोनो फटे सालाना आबोनो जों दिनै वानसुमं गथमाता ताकलायनि आबोनो तैनो जोंनि कग्लामबो गोबां कबुनाय आइ सिक्ला रंनि जे कलेज फरायनाय इउनिभार्सिटि फरायनाय स्पिच कम्पिटिशना आकम फायनाय आइ जोंहा बाहायके फायना थां दङ आबोनो जागुलो जों एवार्ड दिलायनाय बरनो
एवार्ड दिलायनाय बरनाव मेमेन्टो रजोवै मानपत्र रजोवै एटे गेसा दंसिनि जे माध्यमिक बा 12 लोगो गाहाम मार्क्स मानाय रङ जोंहाबो गेसा एवार्ड दी दङ ताकलाय 15000 के रिजानाय अपि हाय रङ ताय गेसा रिजा गोसों ओ जे सुनिता मुकुमु खागोनां सिक्ला सकाबनै नरनि नाव गगानाव बाराताम सिनगोना को जम कुजला गानाव नारायण खाम्बानि आरो फरसा बुरिमा एकदम मासुक गाहाम सिंगित जे गोल्ड मेडेलिस्ट एमएससी गोल्ड मेडल मोनजान आति बरकसे बो गोल्ड गौरवै ब्लाड केन्सार माने थैजाखा सिक्लाव न थैजाखा बिनि बो जरान खरांबो गाहाम कुलजाक तमन जरान खरां उइबागै बो खारेवै सामुं दांलां मानिया बरक जेना बुरिमा जा सुनिता दे बर्मा बिनि मुकुमनो मुदुना गैसों सुनिता मुकुमु खागोनां सिक्ला सकात नै बिसि बुरुम दिवै फै ताकलाय बोरि जानाय तम माने ओ जे खागोनां सिक्ला सकात साबना रिजाक ओंखायनो जे बर' रक नखुं जाथाया सुथाया आपनि हाय नखुंनि बर' रक कम से कम पौरिवै बीए एमए पास खायमानि यागुलो बा डाक्टारि पास खायमानि इंजिनियर पास खाय आपनि हाय गाहाम डिग्री नामा यागुलो सुरु डिग्री वसिमि बिनि बखानो आरसमि गय दनियावै आरसमि दनियावै ब जिनि हदानि सामुंदांथानि जिनि बग्रुबानि सामुंदांथानि हुकुमु मुकुमनि सामुंदांथानि ब आसो खारिव पराव सिमि याता परान लगलगि ब आबो खाय दङ हिया नखुंबो बिनि हियाल आबनि यागुलो फारसे बासो सामुंदां दङ आबरो जों सुनिता मुकुमु खागोनां सिक्ला सकाबनि बुरुम ताकलाय बोरि जानाय ताय गेसा दंसिन थैजानाय जरान खरांबाय गाहाम के सामुंदांलांनाय बिमल देबरमा सामुंकुर बिमल देबरमा के जत सायमाना अदा एकदम टप सामुंकुरनि बिसिन अबजाबो एके बिनि मुकुमु उइ बसं बिसि बुरुम सामुंकुरनो सकात दिजाबो बिमल मुकुमु सकाबनि सामुंकुरनो इका सार माहायके बिसि खाजागै दं हाता फुरा ता बायतो इको आं साकाबले 13 बोसोर खाता हाने गबाय सारन थाखाय बांला बैसानो थाखाय जों बिसिसि थाम आमफ्राय दङ आइके सेमानो गायसे जों 12 बोसोर पुंमानि ने बिसिसि नि पुंमानि आगतलाव सालथामनि पान्दा खायलायगा गाहाम कैनो खायलायलायगा ताकलायके जों पुइला ताकलाय आगतलाव खायजागै दङ ओ जे सामानि आइटेम रखो खायजागै दङ ताकलाय आबनि लगी जुक्तं खातामो ओ जे हिमनानि लामाबो हिमलायनानि गनानि आबसिम केसे केपाल खायजागै जाय माइरं खिना कम्पिटिशन दं बि कथाय काना कम्पिटिशन दं खायजागो दै देबा खायजागो आं जेरै गाहामनि सामानि स्पेस कम्पिटिशन खायजागो ताई आबन बागे आं जत्त जे आमसाइनि बररं न हास्टेनि जत्त बररं नसो हासालनि पानखौ बररं बां कयना मुसुंगो ओ पान्दाव बान्दा खायनांगौ ओ पान्दानो नायथावगो थखाय खायथि सानांगौ पान्दा न जत्तनि वानसुं नाहारमु जत्तनि साथारमु जत्तनि मनजामुनि बिसिंथन सिन पान्दा बिसखां 30 तारिख नभेम्बर जों सापुं पान्दा होननाय आरो ताइ मानजा फैनांगौ जत्त नां खबं आरो नगरायला साब फायनाय आजाव नगरायथ' दाउसा गोराथ' जों खबखा सिनि आबनो फियगिरि नाबागै सिनि सि फोरों खबना फोरों नन्द कुमार देबरमा बरंगोनां नन्द कुमार देबरमा बाय खब सालायया बफायनाय जों थाखलाय पलिटिकल मेन न नारगलिया आगि रकम कखरनो आइके बफायनाय एके तेकिसा गेलनि जेनेरेल मेनेजार जे बर एवार्ड दी दङ 15000 काय उ जे माध्यमिक 12 लोगो गाहाम करिनि बुसा गाहाम नम्बर मानि फरिनाय गोनांनि बुसा ओंखाय दाबो आरो जुदाको बो करिनि बुसा आरो नम्बर गाहाम नाय फरिखा बरनो दी दङ 15000 काय बो कायसा गेल जेनेरेल मेनेजार कलकाता ओ दङ बो तेमन फैनाय ए आबन लगे लगे जों आरो ताइ कुमनि गोबां आदै इनबो दङ जों कबगै दङ जे बर खायबाय जागा आंके ब थायो खायजानाय बिको अरनि समनि इनि आरो खायजानाय समनि ताहारजला लामता लामफ्राव अंग सार जे जरानि खरांनि पटुंनि के नोंखो तामरक माने चंजाक आंथ' आबनि एडिटर आबनि याफां एके आबनि बिसिंतिनो खाय दमनि बिया ताबु औ साम गाहामनो नुयै जतन खातुङै फाइटे आइबो ताबु जों ताबु दलानि ताबु बुक सं रौ जतन सारकारि खायगा आबु तला तैकेसे कक जों बलाय साजानाय याबो जे कक बरक सानाय बिसिंग वान सुगुइ दंनाय गाहाम वान सुगुइ दंनाय सै दंनाय जे सिक्ला सालाय बा ताबु जे कुसु गाहाम मुंखौ दंनाय र वान सुगुइ दंनाय र औ दरान खरमै जतन गोरोंजाक निमान 95% नावै गोरोंजाक सिक्ला सालाय बिसिंगथ' जे गाव सैनाय गनाय आबो कारजागियानो निमान आबो कायसे कुसु कारजागि जतन आबो आबनो सकित कराके सारै यापिया कारजागियानो निजि साइमन आबो जतन बरक जतन गोरोंजाक तै बरक सागबायथा वसं दरान खरमै साबो तो कायनो खालतो के बरक गवैनो अलायनो साइतो बाय
tawok chini tafuk boyar oro local ni bono joto ni oro jen naikoli program naikoli tongnai ni bisingo bono yaktang bono kisa samen boyan kobo belai hambai sini jarani khorangni tipang ojama sala sebreka sing taklai bisio sini takarjula lamprawo sing kaisa jarani khorang asma sal palainan thangi tongtongo haina baga ang sini kami amseni loborokno koinam sungo norok sungbai baksa keng phaidi norok nai phaidi sini pandarok bahai taningke sini o jorani khorang asik je samung khai phaimani omo sudu agartala simin khaijak dong taklaini puila kami amsai ong khomani haina bagi kami amseni borok nang koinam sungo norok sini jorani khorang pandanai nei phaidi norok luknai bahai sinai norok sungbai keng puila phungbukhake singsiru khelabai sing thangpainai apore duitani siming hangke sini joto koktang samarok akomarok kaing sanja jorabo khangke sini tipra hastini jotoni sap pringrok tab pringrok borok phai sap phainai tam phainai haini baga jotono koyo sini joran phani khati borok phaidi sungbai baksa norok sungbai baksa tongtok pai sono bela ambai